सिगाङावनो गासै लिंनानै लाबोजानाय मिडिया पार्सनफोरखौ जोंनि खुलुमनाय होबाय। हरखाब होननानै बुंजाथावला, खिन्थु गोबावजों जों नोंथांमोनखौ लोगो मोनलायदों आरो जों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि आं सेन्ट्रेल आफादगिरि, लोगोसे आंजों जोंनि नेहाथारि आरो बिसिं उदालगुरि जिल्लानि आफादगिरि आरो गासै जोंनि मावथिफोरजों बेयाव जथुमलायदों। जों नोंथांमोनखौ हरखाबै लिंनायनि खारना बेनो, जों दाखालि थांनाय 15 आगस्टआव आबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्राय मोनसे खावलायनाय बर' समाजनिसिम फैदोंमोन आरो बेखौ लानानै जों जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना खोब सांग्रांथि हिसाबै लादों। मानोना जोंफोरबो आन्दलनखौ बर' आन्दलनाव गोबां बोसोर आन्दलनाव बाहागो लानायनि उनाव जों दायो मोनसे अर्गानाइजेसन हिसाबै, माहारियारि अर्गानाइजेसन हिसाबै दङ आरो जों लुबैयो जे गासिबो बर' रायजो राजाफ्रा खौसे थानायखौ जों लुबैयो आरो जोंनि आन्दलननि समाव फार्स्ट मट'आ बेनोमोन, गासै बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ आरो जों खौसेयै जों थांनानै थानांगौ। जों दा बेयाव नुनो मोनदों, जोंनियाव रावाव जों खौसे, जोंनि आसार खान्थियाव खौसे, साननाय हनायाव खौसे, नाथाय राजनितिक लानानै गावस्रालायनायखाय जोंनि मावनांगौ खामानिफोरा गोबां थालांदों। जों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना जों मोनथाम बर' एकर्डखौबो सनमान होयो। बिएसि एकर्ड, बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड। खोथाया जाहैबाय मा, जेब्ला जों सनमान होलायनो रोङियाव जोंनि एकर्डफोरा थालांदों। बेनिखायनो जुदि गासैबो आन्दलनाव लोब्बा थानाय, गासैबो राजनितिक जाय आन्दलननिफ्राय फैनानै राजनितिकआव दङ, बिथांमोना बे एकर्डखौ मावफुंनाया बिथांमोननि गाहाय खामानि जानानै फैयो। दा बिथांमोनानो गावस्रालायनानै थाब्ला रायजोआ गोबां असुबिदा जायो। बेनिखायनो जों गासैबो बर' रायजोफोरखौ खावलायनो नागिरदों जे बिथांमोना गावसोरनि एसे लुबैनायखौ गारनानै जाथिनि गेदेर साननायनि थाखाय, गेदेर बड'फानि गेरेमसा हारि दानाय बा गेदेर साननाय हनायखौ लाखिनानै जे बिथांमोना खौसे जायोब्ला जोंनि जितु एकर्डनि जायफोर थालांनाय खामानिफ्रा मावनायाव मोजां जायो होननानै जोंनि अर्गानाइजेसना जों फोथायो। बेनिखाय मावाखै नङा, गोबां बोसोरनि समावबो बेबायदि गोबां खौसे जानायनि खोथा सावरायबाय थानाय जादों आरो जोंफोरबो ग्रासरुट लेभेलनि लिडार हिसाबै जों बेफोर गासै खामानिफोराव बाहागो दंफायोमोन। नाथाय गोजाम खोथाफोरखौ बावगारनानै जोङो जुदि एबार सेन्ट्रेल आबसुनिफ्राय दिपेन फंबायनिफ्राय जाय खावलायनाय फैदों, बेखौ जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय आङो आफादगिरि जानानै गासै जोंनि बिपिएफ, इउपिपिएल लोगोसे गोबां जायफोर राजनितिक पार्टियाव लोब्बा थानानै दङ, बिथांमोनखौ जों खौसेयै थानो थाखाय जोंनि तरफनिफ्राय जोंबो खावलायदों आरो बिथांनि जाय आह्वान, जाय लिंनाय, जों बेखौ गोसो गोथारै बरायदों। रायजो राजायाथ' खौसे जानायखौनो लुबैयो, नाथाय राजखान्थि बिथिङाव खौसे जानाया दिनैनि दिनाव सम्भब नङा होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा बुंसोलायदों। बे बिथिङाव नोंथांमोना मा बुंदों? आंथ' फोथायो, बेथ' जुदि रायजो राजाया जुदि लुबैदोंब्ला रायजो राजानि थाखाय बिथांमोना मावनो ओंखारबोदों, फर दा पिपल, बाय दा पिपल, अफ दा पिपल। होमब्ला रायजो राजानि साननायखौ जाफुंहोनाया बिथांमोननि गेदेर खामानि होननानै आं सानो। जोंफोरो बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशनखौ थांनाय 2020 सनाव जों गायसनदोंमोन। गायसननायनि गुबै थांखियानो जाहैदोंमोन जे जों जायफोरा बे 87 निफ्राय जाय बड'फानि हांख्रायनायाव जाय बड'लेण्डनि दावहाया जाजेनदोंमोन, बेनिफ्राय जायफोरा आन्दलनाव जुरित जादोंमोन 92 सिम, बे पिरियडनि गासै मावथि हान्जाफोरखौ लानानै जों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन होननानै मोनसे संगठन दादोंमोन। बे जन्म लग्न जोङो मोनथाम एकर्डखौबो जों सनमान होनानै आवगायबोदोंमोन। थाङै थाङै जों रिहेबिलिटेसननि खोथा जों सरकारजों सावरायदोंमोन आरो बे रिहेबिलिटेसननि खोथाखौ जोङो सरकारजों गोबांबार सावरायनायनि गेजेरजों मोनसे माबायाव गभर्नमेन्टनि साननायाव जों रिहेबिलिटेसन खामानिखौ जों मावफुंनो हादों। बेबायदि हिसाबै थांनाय बे बोसोरनि बाजेटआव जोंनि थाखाय एसे बाजेटआव जोंनि थाखाय लादों बे बिटिआर सरकारा। आसा खालामदों बे 2024 गेजेराव जे जायफोरा मुभमेन्टआव दङमोन, बिथां साफ्रोमनो जों रिहेबिलिटेसनखौ होनो हागोन होननानै जों सानदों। आरो जायफोरा
केस दङमोन जों बे केसफोरखौबो 87 निफ्राय 92 नि गेजेराव बे BSC एकर्डनि सिगाङाव बड'लेण्ड दावहायाव जायफोर केस दङमोन जों गासै केसखौबो जों दिखांफिननो हाबाय प्राय 30तानि सायाव केस दङमोन बे दासिमबो आरो गोबाङानो नोरजिया जानानै दंमोन दाहालागिबो जों बे नोरजिया जानायखौबो जोङो मोनसे मेडिकेल टीम बानायनानै जों बे बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों बिथांमोननि थाखाय जों दाहालागि आधुरा जानानै दङब्लाबो जोङो बिथांमोनखौ जों सिकित्सानि थाखाय मोजां खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो जोंनि जाय बे जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननि जायफोर रिहेबिलिटेसन खामानि दङ बे रिहेबिलिटेसन खामानिखौ जोङो फोजोबनो हागोन होननानै जों फोथायनानै लादों बेनिखायनो जों सरकारखौबो खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना जोंनि जा बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननि रिहेबिलिटेसन खामानिया नांथानानै दङ बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं सरकारनिसिम खावलायदों दा जोबनायाव आं बेखौ खावलायनो नागिरबावदों हयथ' जानो हागौ बर' काछारी अट'नमास काउन्सिलाव थाबैनो इलेक्सन जागोन आरो दा खोनानाय बायदिब्ला जोङो डेलिमिटेसननि खामानिया बर' काछारी अट'नमास काउन्सिलाव सोलिबाय थादों जुदि जों बिटिआरआव जुदि जोंनि राजनितिक हान्जाफोरा खौसे जायाब्ला बेनि गोहोमा बर' काछारी अट'नमास काउन्सिलनि इलेक्सनावबो गोग्लैहैगोन हयथ' बिथांमोना जाबायदि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलखौ गायसनदों थ' बेबायदि बिथांमोना हयथ' डेभेलपमेन्टनि लामाखौ बिथांमोना नुनो मोननाय नङा गावस्रालायनायनि गेजेरजों आं बेनिखाय जोंनि बिटिआरनि गासै पलिटिकेल लिडारफोरखौ जों खावलायबावदों जे थांनाय समफोराव जायफोर जोंनि गेजेराव मोनसा मोनसि जाबाय आरो दाबो जायफोरा जों खौसे जानायनि सिगाङाव बिथांमोना गावसोरनि कमेन्टफोरखौ होलायदों जाला माला कमेन्टफोरखौ दा होथोंसै कन्डिशन उइदाउट कन्डिशन जातिनि ग्रेटेड स्वार्थनि थाखाय जेन बिथांमोना माबा 40ताव 20ता माबा उल्था फाल्था खोथा बुंदों माबा बुंदों बेफोरबायदि कमेन्टफोरखौ जेन बिथांमोना दा होथोंसै आरो बिथांमोनखौबो जायफ्रा बिदि कमेन्ट होदों बिथांखौबो जोंनि तरफनिफ्राय खावलायनाय थागोन जे बिथांमोनाबो बे ज' जाथुम नागिरनाय खामानियाव बाहागो लाफागोन आरो बिथांमोना जातिनि ग्रेटेड स्वार्थखौ खालामगोन आरो बड'फानि जाय सिमां गेरेमसा हारि दानाय बे हारि दानायाव बाहागो लागोन होननानै दिनैनि बे प्रेस मिटखौ आं एसेयावनो फोजोबबाय